खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारि रादाब नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों लोकसभा बिसायख'थि बे लोकसभा बिसायख'थि बायखांनायनि उनावनो बिपिएफ राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाया लरग' थरग' जालांबाय आरो लरग' थरग' जालांबाय होननानै बुंनो बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया सालाकाथि बियाब नङा एमपि इलेक्शननि उनाव बिपिएफआ लरग' थरग' जानानै बिथाङा बुंबावदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया लोकसभानि उनाव लरग' थरग' जाबाय आरो हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिखौ जोबथा बिदाय होनो थाखाय बाहायनाय जे कफिन बेनि जोबथा गाजालखौल' दोनो दंसै होननानै बुंदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हाग्रामानि जोबथा कफिननि गाजोलखौ बिथांनि कफिननि सायाव दोनोल' बाखि दंसै। नंगौ बे समाव बिथाङा हाग्रामा महिलारिखौ जोबथा बिदाय होनायाव बाहायनाय जे कफिन बेनि जोबथा गाजालखौ दोनोल' बाखि दंसै होननानै बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया थारैनो बे समाव बिथाङा हाग्रामा महिलारिनि जे दोलो राजखान्थियारि दोलो बिपिएफ राजखान्थि हान्जा बे बिसायख'थि जोबखांनायनि उनावनो बे समाव लोरबां जाबाय बा लरग' थरग' जाबाय होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। दिनै सालाकाथि बियाबाव लोब गुबुन जायगानिफ्राय सा 100निबो गोजौआव एबेमसु आरो बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे जगदान होनाय हाबाफारियाव बिथाङा बाहागो लानानै हाग्रामा महिलारिखौ गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ नुनो मोनदों। हाग्रामा महिलारिया बे समाव लोकसभा बिसायख'थि जोबखांनायनि उनावनो बिथांनि जे जोबथा गोथै सह बे गोथै सहनि बाहायनाय जे जोबथा गाजाल बे जोबथा गाजालखौल' दोनो बाखि दङ बेनि उनावनो बिथांखौ बिदाय होगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो। बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थि रादाबखौ बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय गोजोन्थों। दिनै सालाकाथि ब्लकनि सिङाव इउपिपिएल दोलोआवहाय बिपिएफनि फ्राय 60 सोद्रोमा आरो एबिएमसुनि 40 सोद्रोमाया दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। गतिके जोंनि थाखाय बियो रंजाथावना बाथ्रा जे दिनै गासैबो जाथियानो मुसलमानानो जा हिन्दुआनो जा ख्रिस्टानानो जा बर'आनो जा अनाबर'आनो जा इउपिपिएल दोलोआव जुगदान जानानै गाव गावनि समाज बेबस्थाखौ गोख्रों खालामनायनि थाखाय गाव गावनि भारतीय नागरिक हिसाबै गावनि जा मोन्थाय बे मोन्थायखौ मोनफुंनायनि थाखाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाया जोंनि इउपिपिएल दोलोआव जुगदान जाफैदों। बे जोंनि थाखाय बाख्नायथावना बाथ्रा। सालाकाथि बियाब नङा एमपि इलेक्शननि उनाव बिपिएफआ लरग' थरग' जानानै आं दाखालिबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ बुंखांबाय हाग्रामानि जोबथा कफिननि गाजोलखौ बिथांनि कफिननि सायाव दोनोल' बाखि दंसै। गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।